खुलुमबाय बे समाव टाइम्स नायगिरि बयखौबो बरायबाय आरो दिनै दिल्लीयाव खुंजानाय जि बड'लेण्ड महा उत्सव बे बड'लेण्ड महा उत्सवआ दिनै नैथि सानाव आगान सुरबाय बा दिनै जोबथा सानबाय आरो बे जोबथा सानाव जे बड'लेण्ड महा उत्सवनि गेजेरजों बर' हारिनि जे थामोनथा रैखाथि बा हारिमु हान्जा सुरनाय बर'नि राव दोरोङारि मोसानाय गाननाय जोमनाय गासैखौबो लानानै नैबे हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो बे समाव नैबे गोदान दिल्लीयाव नैबे हाबाफारिया जानो थांगासिनो दसे समनि उनावनो नैबे जे हान्जा सुरनाय हाबाफारि बे रिलिया जानो थांगासिनो जे बड'लेण्ड महा उत्सवनि गेजेरजों हारिमु थुनलाइ जोंनि जे बर' हारिनि रैखाथि थामोनथा बा बर' हारिनि जे दोरोङारि गाननाय जोमनायखौ लानानै बर' रायजोफोरा नैबे निउ दिल्लीयाव नैबेयाव जे बड'लेण्ड महा उत्सवआव गावनि गाननाय जोमनाय गासैखौबो लानानै दिन्थिनो आखायाव लादों जे हान्जा सुरनाय हाबाफारि बे हान्जा सुरनाय हाबाफारिया जाबाय बा सोलिगासिनो दङ बे समाव जे बर' हारिनि गासै खौसेथि मोन्थोरखौ लानानै नैबेयाव बड'लेण्ड हालामनिफ्राय गासैबो नेपाल सिलिगुरि बायदिनि जायगानिफ्राय बर' हारिया गासैबो नैबे समाव बाहागो लाफैनायखौ बे समाव नुनो मोन्दों गोबां सुबुङा नैबे समाव जे बड'लेण्ड महा उत्सवनि जे हान्जा सुरनाय हारिमु हान्जा सुरनाय बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों जोबथा हाबाफारियाव हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारियाव मा बुङो बे समाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे हारिमु हान्जा सुरनायाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिदों दिनैहाय जों हाजार हाजार बे जायगायाव दिनैहाय माने बड'लेण्ड महा उत्सवजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा मोनसे गोजोननि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो जौगाथायनि थाखाय जे मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि जोंहा दा सोलिगासिनो दङ दा जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव आरो बेबादि भारतनि नैबे गोदान दिल्लीयाव फैनानै जोंनि बे हारिनि जे गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो बाथ्राफोरखौ जों फोरमायनो हानाया जोंनि थाखाय खोब देरगाथाव आरो जों आसा खालामो बेनि गेजेरजों सारा बिश्वनि सुबुंफ्रा बेखौ मोजाङैनो गनायनो हागोन मोजाङैनो मिथिनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि सारा बुहुमनि सुबुंफोरनो जों मिथिहोनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो मोनसे समाव जे जांख्रिथायखौ लानानै हान्जा सुरनाय हाबाफारिखौ दिल्लीयाव लायोमोन नाथाय दिनै हारिमु दिन्थिनो थाखाय दिल्लीनियाव नैबे हाबाफारिखौ लानाय जादों नंगौ जों जथेस्थ' जों बुंनो हायो जे मोनसे समाव जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो मोनसे समाव जोङो दिल्लीयाव फैनानै जों बेबायदि जांख्रिखांनाय बा सोमावसारनायखौ जों खालामनो नाजादोंमोन आरो नाजाबोदों आरो खालामबोदों दिनैहाय जोङो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो दिनै जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोनसे सोलायनायखौ जों दिनै नुनो मोन्दों जे जोङो बै आन्दोलनखौ दिनैहाय जोङो बे जायगायाव जों खालामफैनो लुबैयाखै नाथाय जोंनि बे गोदान दिल्लीयाव फैनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु रांखान्थि समाजखान्थि आरो गासै बिथिंखौ लानानै बे जायगायाव जोङो मोनसे सोमावसारनाय बा जोंनि इयुनखौ बा जोंनि आइडेन्टिटि जोंनि कालसारखौ जों दिन्थिनो थाखाय नैबे जायगासिम फैदों आरो बे जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव बाथ्रा आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबायदि हाबाफारि लानानै जोंनि इयुनखौ जोङो बिश्व दरबाराव जों फोरमायनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो বৃহৎ সমদল প্ৰথমবাৰৰ ৰাজনীতিত 5 কৰোৰৰ অধিক राव हारिमु थुनलाइनि थाखाय बयबो खामानि माव राव हारिमु थुनलाइनि थाखाय बयबो खामानि माव राव हारिमु थुनलाइनि